जाय दुष्ट चक्र बिसोरखौ जेन फासि नांगौबा बिसोरखौ हमनांगौ हमजोबनांगौ आरो बिसोरखौ फासि होनांगौ साजाल' नङा बिसोरखौ फासि होनांगौ हारिया बेबायदि जाबाय थायोबा जोंना आइजो माहारिया थांना थानायनि लामा गैया बलेर' लांनानै थिखोना लांबाय थिखोना लांनानै बिसोर मा खालामदों जोंथ' बेखौ मिथिया बिसोरना निजा जातीय जाहोखो ना ड्राग्स जाहोखो ना मा जाखो जोंथ' बेखौ मिथिलाना हराव आरो हरनि 12थायाव माने बे हिनजाव उन्दैसा सानै बिसोर बलेर' लांनानै थिखोना लांबाय थिखोना लांनानै बिसोर मा खालामदों जोंथ' बेखौ मिथिया बिसोरना निजा जातीय जाहोखो ना ड्राग्स जाहोखो ना मा जाखो जोंथ' बेखौ मिथिलाना दा जोंनि जेना बर' हारिया बेबायदि जाबाय थायोबा जोंना आइजो माहारिया थांना थानायनि लामा गैया दिनै आं बेखौनो होननो सानो जे जोंनि प्रमद सारा जेन जोंनि बर' हारिया थांना थानाय बा आइजो माहारिया थांना थानायनि थाखाय जेन जोंनि प्रमद बर' सारा जेन जोंखौ माने माबा हरो मा होनोलाय नियाय हरो जों बे गथ' सानैनि रेप केसनि थाखायनो जों रिलि लादों माने जाय दुष्ट चक्र बिसोरखौ जेन फासि नांगौबा बिसोरखौ हमनांगौ हमजोबनांगौ आरो बिसोरखौ फासि होनांगौ साजाल' नङा बिसोरखौ फासि होनांगौ दिनैल' नङा बिसोर माने बार बेबायदि जाबाय थाखायो स्कुलाव थांनो हाला स्कुलावथ' जोंना बयबो हिन्दु मुस्लिम दंजोबो नालाय ज' हाबनाय नालाय दा दिनै हिन्दु मुस्लिम ज' हाबनायाव दिनै खिन्थु स्कुलावबो बिसोर स्कुलाव हाबा जेब्ला स्कुल टिफिन टाइम जायो टिफिन टाइमावहाय बिसोर लोगो हमहैयो सब समाय माने स्कुलनि बाउण्डारि खाथियाव माने बिसोर गथ'आ थांनानै थाबाय थाखायो बेबायदि गुन्डागिरियाथ' दाथ' बर्थमान बोरै होननो हानो जोङो दाथ' हमनायाथ' साथामल' मोनदों नालाय बिसोरथ' गोजौ आरो दंबावो बिसोर गें मोनसे दंखायो बे गेंखौ हमजोबनांगौ जों जेला बे गेंखौ हमनो जों धरना होगोन जों बे धरनाखौ खुनु दिन गारा जों धरना होबाय थागोन हमजोबनांगौ फासि होनांगौ बेल' जोंना